Publicidade, o campeão conseguiu. Bitangannya dikasihkan pada saya beton berisa, tulisan semua. Mungkin kalau saya dulu guru persiapan ini memang mau hari itu mah tadi boleh nih bandar. मा मेसेज दिनै नोंथांमोननि रादाब मिडियानि गेजेरजों आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो चिरां जिल्लानि साफ्रोमबो बर' रायजो बिथांमोनसिम गिबियावनो खुलुमनाय सिबिनायखौ जासिदों। दिनै चिरां जिल्लाबासि हिसाबै जोङो मोनसे गोग्गानायखौ लानो हायो। जोङो देग्लायहाय थांनाय बोसोरावबो सारा आसामावनो सेथि मासि आवग्रिनो हादों आरो देग्लायबो जोङो बे एखे मासिखौनो देग्लायबो जों आवग्रिनानै लानो हादों सेथि मासिखौनो। दा बेयाव बुंनो थाङोब्ला साफ्रोमबो जोंनि गारजेन फरायसा लोगोसे माखासे माहारियारि आफादफोर बा बर' हारिनि माखासे समाज सिबियारि बिथांमोन बयनिबो नाजानायनि गेजेरजों जों बेखिनि रिजाल्टखौ मोननो हादों होनना आङो सानो। दा बेनि गेजेरजों आङो बे बाथ्राखौनो बुंगोन दिनैहाय बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइखौ लानानै जे मोनसे सिरियास साननायफ्रा फ्रायानो फैबाय। बेनिनो मोनसे उदाहरन हिसाबै जोङो नैबे ओनसोलखौबो बुंनो हायो। खुंग्रिं ओनसोलाव थांनाय माखासे बोसोरनि सिगाङाव बेबायदि जों रिजाल्ट मोनाखैमोन। फ्राय 5% हिसाबै 20-25 बिदि पार्सेन्टेजनि गेजेराव थायोमोन आरो नैबे ओनसोलाव। आरो फार्स्ट डिभिजन होननायखौथ' जों बारा खोनायामोन। थांनाय बोसोर देग्लाय बोसोराव जोङो नैबे बुंनो थाङोब्ला खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्रायबो मोननो हादों आरो देग्लायहाय बिथांमोननि जेसेबां फरायसाफ्रा फेल जादोंमोन फ्राय 100% पास जादों। दा बेयाव जोङो ओंखायनो सानो आङो नैबे ओनसोलावबो फरायनायनि फारसे जिखिनि आबहावा जेरैबायदि नांगौ बियो दिनैहाय फ्राय जाबाय बेखौ आङो सानदों आरो खावलायगोन साफ्रोमबो गारजेन लोगोसे जोंनि फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना फरायनायनि फारसे जाहाथे जेब्लायबो सिरियास जिउआव माबा मोनसे गिदिर थांखि लानानै जाहाथे आवगायलांबाय थागोन आं बेखिनिखौ खावलायदों। नैबे बोसोराव माबायदि रिजाल्ट मोननो हादों खुंग्रिं ओनसोलाव आङो दा जिखिनि बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिथिनो मोनबाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्राय 5% 100% फार्स्ट डिभिजन हिसाबै सा 7 मोनदों बेखौ आङो दा खोनानो मोनदों। दा फैबाय थानाय समावबो बिदि मोनसे मोजां रिजाल्टखौ आङो आसा खालामदों। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानो हाबाय बिथांमोनखौ इन फिउचाराव माबायदि गावखौ दैदेननानै फरायलांनांगौ दाथ' जुगा ओरैबायदि जुग कम्पिटिटिभ जुग। बे कम्पिटिटिभ जुगाव जोङो साफ्रोमबो फरायसाया मा होनो थार आरो गोग्गो सोलोंथाइ लानानै आवगायलाङाबा आन्दायलायनि मोनसे थासारियाव जों गोग्लैनांनो हागौ। दा ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 2006 मायथाइनिफ्राय माखासे थांखि आरो नोजोरजों गुन गोनां सोलोंथाइ बेखौ मोनसे मिशन लानानै जेरैबायदि खामानि मावबाय थादों आरो बिनि फिथाइ बा रिजाल्ट हिसाबै दिनै माखासे बोसोरनि उनाव जोङो मोननो हाबाय होननानै आङो आसा खालामदों। फ्राय दिनैहाय जोंनि बर'फोरनि साफ्रोमबो गारजेन गथ'फोर लोगोसे फोरोंगिरि समाजा दिनै खोब सांग्रां जाबाय जे सोलोंथाइ गैयाबा जेबो जाया आरो सोलोंथाइया ओरैबायदि लानांगोन जे थार आरो गोग्गो सोलोंथाइखौ बा गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो साफ्रोमबो लानांगोन। जोंनि समाजाव माखासे लाइमोन जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय ओइचएस पास जाबाय बिथांमोना गावनि आंगो बिमा बिफानिफ्राय गारि मटर दाबिनायखौ जों नुयो सम बे समावहाय गारि मटर होआब्ला जों फरायसालियाव थांला बायदि बायदि जेंना नुजाथियो। माखासे जोंनि फरायसाफोर दं जाय माने न'खराव अख्रा खालामो। बिमा बिफानि न'खरनि जे अबस्था बेखौ नायबिजिराबालानो गावसिनि जिखिनि लुबैनाय लाइमोन बैसोआव लुबैयो खिन्थु लुबैनायखिनिखौ मोनगोन बा लानांगौ बेबो नङा। दा बिथांमोना मेट्रिक पास जाबानो गार्जेनफोरनि फारसे मोनसे कन्डिसन लागायो जे आंनो बाइक नांसिगौ आंनो दामि दामि मबाइल नांसिगौ बेबायदि आरो। दा आं खावलायगोन जायफोर फरायसाफ्रा बिदि सानदों दा बिथांमोना गावखौनो सासे राफोद सासे
नागरिक हिसाबै दाना लाखांनायनि उनावसो बिथांमोना जेब्ला गावनो सेल्फ डिफेन्स जानो हागोन अब्लानो बिथांमोना गाव गावनि जिखिनि लुबैनाय जिखिनि हास्थायनाय बेखौ फुरा खालामनो हायो दा नैबे अबथिरा समाव बिमा बिफाफोरनाव बेबायदि दामि दामि बाइक नङा होमबा दामि दामि मबाइल बेखौ बिनानै लानानै गावनि लाइफखौ बरबाद खालामालासे जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समनि थाखायसो जाहाथे मोजाङै फरायनानै जाहाथे गावखौ राफोद खालामना लायो आं बेखिनिखौ खावलायदों दिनै 18 मे बर' बिजोंनि जिथु सान बे समाव बर'नि गासिबो लाइमोनफोरखौ बे बिजोंखौ फोथांनानै लाखिनायाव माबायदि खामानि मावनांगौ होनना सानो दिनैथ' बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन 18 मे दिनैनि थारिखआव 1963 मायथाइनि 18 मे बेयाव जोंहा गुदि फरायसालियाव बर' बिजों बियो गिबि खेबनि थाखाय थिसनजादोंमोन बिदिनो फैयै फैयै फैनानै 1968 मायथाइयाव एम इ सेक्सनाव बिदि थिसनजादों दा बे फैयै फैयै फैनानै दिनैहाय मा जाबाय जोङो इउनिभार्सिटि लेभेलसिम बर' बिजोंजों फरायनो मोननाय बर'जोंनो जोङो PhD खालामनो मोननाय भारतनि बयनिख्रुइ जौसिन आनजाद UPSC आनजादावबो जोङो बर'नि मोनसे अपसनेल साबजेक्ट हिसाबै लिरनो मोननाय लोगोसे दिनै बर' रावा मा जाबाय आसामनि लोगो सरकारि राव जाबाय आरो बेजों लोगोसे मा जाबाय भारतनि 80थि संबिजिराव सोसनजानाय मोनसे राव जाबाय दा बे हिसाबै आङो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो बर' रायजो बिथांमोनखौ जाहाथे बर' रावनि फारसे बयबो अनसायनाय सिबिनाय बेखौ जाहाथे बयबो होयो आरो बर' मिडियामनि गेजेरजोंबो बर' राव फरायनानैबो दिनैहाय गोबां जोंनि बर'निफ्रायनो गेदेमा सुबुं जाहैनाय गोबां एग्जामपोल दं डक्टर दंसै इन्जिनियार दंसै माखासेया बिदिनो UPSC आनजादावबो उथ्रिसारनाय बिदि दंहैसै आरो दा बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे खोब मोजां लक्षन आरो फैबाय थानाय समाव जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोन बिथांमोना बर' मिडियाम फरायनायनि गेजेरजोंबो थार आरो गोग्गो सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजों गुबुन गुबुन आनजादफ्राव जाहाथे मोजां उथ्रिनो हागोन आं बेखिनिखौ मिजिंथिदों थेंक इउ